खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दामानि मैयाजों दिनैजों बिराद बेस्थ'। साख्रि गोदान मोनबाय आं, थारमाने साख्रि गोदान जब गोदान मोननाया ओरैबायदिसोखा सार फेरेंगानि अननायाव, सार गबिन्दनि अननायाव आरो न'खर न'खर गासैनोबो जब होगोन होनना बुंनायनि अननायाव, बिबो नैबे सार प्रमद बर'नि अननायाव जब मोनबाय। आरो लोगोसे इउजि ब्रह्म बिथांमोननि, सार गबिन्द, सार फेरेंगा, सार प्रमद, सार इउजि साब्रै लिडारनि अननायाव अफ्रि दैमारिया जब मोनबाय। बिदि आरोखि, जबबाबो मा ओरै थांलाय ओरै फैलाय बिदिसो। बेबायदि जब मोनदों आरोखि। मैयानिफ्राय बिराद बेस्थ' आङो, रिप्लाइ होफिननो हाया मानसिफोरनिखौ। बिथांमोनाथ' बा गोगोम दाथ' इलेक्सना सफैलायलायबायना, बिथां साब्रैया माबायदि डायलग मारिगोन जों बेखौ एसे खोनासंनानैबो लागोन। लोगोसे मैयाहाय जिहेतु बेंटलावहाय मोनसे BPFनि मोनसे गोगोम जथुमा जानानै थांगोन। बे जथुमायाव खाम्फा बरगयारिखौ जेरावबो नुनो मोनाखै होननानै सोंनायावहाय बिथाङा मा रिप्लाइ होबाय, लोमजादोंदां, बेफोरबायदि आरोखि। जिखियानो जादोला बावहाय हाग्रामा महिलारिया बिथाङा बारग' चिफ BTCनि, बिथांनि माखासे गोख्रों बाथ्रा बुंथिनाय ना, बेखौ एसे खोनासंनानै लानि। बारा बाथ्रा बुंनो नागिराखै आं दिनैहाय। गाबोनबो भिडिअ'आ बेबायदिनो लेट जागोन फैनायफ्रा। जेरैबायदि फैनांगौ बेफोरबायदि फैनाय नङा, आरो जेरैबायदि हगारनांगौ बेफोरबायदि हगारनो हानायबो हायाबो जानो हागौ। गाबोन मोनसे जायगायाव, गाबोन माने कट दं अफ्रिनिया, बे आरोखि। इउजि ब्रह्म सारनि अननायाव जोंनि केसा दाबो जोबा। प्रमद बर' सारनि अननायाव ना, जोंनि केसा दाबो जोबा मोनथामफोरनिया। ओमफ्राय ओरैहाय फेरेंगानि अननायाव, गबिन्दनि अननायाव मोनथाम जाम्बाफोर, नोंसोर कर्टआव गाबाय था। आं EM जाना लागनो हाबाय, आंहा न'खरा गोगोम जाबाय, आंहा डिपुटि चिफ जाबाय, आंहा चिफ जाबाय, आंनि न'आ गोगोम जाबाय। जाम्बाफोर नोंसोर कर्टआव थांबाय थादो। नोंसोरखौ आं बेफोरबायदि कर्टआव थांबाय थानायनि थाखायनो आङो बेफोरबायदि रन्जन दैमारिखौ जेलाव सोनानै दोनदों। रन्जन दैमारिखौ जुदि बाहेरायाव दोनोब्ला आंहा नोंसोरनिख्रुइ बेनिफिटआ आंहा जेबो थानाय नङा। बिथां प्रमद बर'नि आरो इउजि ब्रह्म, बिथाङा बिराद लिडार ना BTCनि, बिराद बर' हारिनि सेक्रिफाइस खालामग्रा नै इउजि ब्रह्मआ। मानसि हिसाबै आं मालाबा माखासे बाथ्राखौ बुंनो सानो, खिन्थु दाखालि सार दावराव देख्रेबनि जिखिनि मेथाइ खोनानाय ना, बे मेथाइखौ नायोब्ला एकदम लेथ्रासिन होननानै बुङोबा इउजि ब्रह्मआनो। बर' हारिनि मा होननानै बुङो, XYZ ना, बेखौ बुंनो थाङोबा इउजि ब्रह्मआनो। बुंनो हामा देलाय, जों बुंफ्लांबाय, सरि, क्षमा बिदों। जाय इउजि ब्रह्मखौ माने बिनि आफाखिखौ मोजां मोनग्राफोर, बिथांमोननाव क्षमा बिदों। आरो सार प्रमद बर', बिथाङाथ' साख्रि होगोन होननानै बुंनाय, न'खर मोनफ्रोमबो बिनि अननायाव बिराद मोजां जों कट गानांबाय थादों आरोखि। बिथाङा बुंदोंमोन ना साख्रि होगोन आरो बायदिसिना मोनथामफोरनि केसा जोबनानै थांगोन, खिन्थु जों जोबाखै, कट गानांबाय थायो आरोखि। इउजि ब्रह्म, प्रमद बर'नि, गबिन्द बसुमतारी, बिसोरनि अननायाव आरोखि। बेफोर गासैबो फेरेंगानि अननायावथ' जों जब मोनबाय। NDFB न'खरफ्रोम गासैनोबो जब होगोन होनना बुंनाय, जों मोनबाय फेरेंगा। नायना लाग्रोनि दे प्रमद बर'नि, नैबे प्रमद बर' लायनो आंहाबो खुगाफ्राबो बांद्राय बुङो नालाय, ओंखायनो बिसोरनियासो थाब फैयो। ओमफ्राय इउजि ब्रह्म, हैद इउजि ब्रह्मखौलाय माथो होननानै बुंबावनाय, लासिं सिंसो हारिनि थाखाय साननैसो
राजा लामा गाथे फ्लाग्रासो बिसोरलाय पावार गाद्दि लुबैग्रासो इउजि ब्रह्ममोना गावनि समस्थियाव जेबो गैया थांना फैखांबाय थार्ड क्लास नायना लाग्रोनि दे हाग्रामा सारनि जोंना बिटिसिनि चिफ बारग' चिफ हाग्रामा महिलारि सारनि माखासे बाथ्राफोरखौ खोनासंनानै लानि एसे जायखिजाया जोंहा डेलिगेट सेसन दङ दा बे डेलिगेट सेसनाव जोङो गोबां बिटिसि रायजो राजाफोरनि समस्याखौ लानानै सावरायनाय जागोन बिखेखयै बिटिसिआव जिहेतु गोबां जाथि जनगोष्ठी दङ गोबां जाथि जनगोष्ठीनि जिबिलाक जातीय समस्या एब्लाक बेफोरनि सायाव बांसिन गुरुत्व होनानै जोङो सावरायगोन आरो प्रायरिटि होगोन बिनि बादैबो जोङो एडुकेशन सेक्टराव बा एग्रिकालचार सेक्टराव बा टुरिज्माव बा जिखुनु डिपार्टमेन्टआव बोरै जोङो साबसिन हामसिन खामानि मावनो हागोन बेनि सायाव जों गुरुत्व होनानै प्रायरिटि होनानै जोङो सावरायगोन दिनै आरो जोंहा मैया PMB आरो CWCआव गोबां माखासे डिसिसन लाखानाय दङ बेखौ जोङो दिनै डेलिगेटआव आरोबाव सावरायफिनगोन मथथे 2025नि जिथु इलेक्सन जानो गोनां बिटिसि इलेक्सन बेवहाय जोङो बोरै बिपिएफ हान्जाखौ देरहासार खालामनो हायो बिनि थाखायनो जोङो दिनै कनफारेन्सआव गोबां गुरुत्वपूर्ण समस्याफोरनि सायाव जोङो सावरायगोन मथथे जोङो जिखिनि नुदों दिनैनि दिनाव इउपिपिएलआबो हारसिं गेलेगोन होनदों बिजेपिआबो हारसिं गेलेगोन होनदों कंग्रेसआबो हारसिं गेलेगोन होनदों ओंखायनो जोंबो बिपिएफआ हारसिंनो गेलेगोन आरो जोंनि बिपिएफआ बेवहाय लाबालाब जासिनगोन होननानै आङो फोथायनाय दङ सर आर'जलाइ जिखिनि टिकेटनि आर'जलाइ गथायनाय टिकेट बिनायनि जिथु थारिख बियो 31 जानुवारिसिमानो लास्ट जोंना आरो जों जेसेबां मिथिगौ एप्रिलनि गेजेरावनो इलेक्सन जागोन होननानै जों मिथिगौ मथथे समा बारा गैला बिपिएफ हान्जाया देरहासार जागोन जिखुनु जाया दिनैनि दिनाव गोबां दैदेनगिरिफ्रा गुगागासिनो सार नोंथांनिफ्राय जोंनिफ्राय रावबो लिडार गुगायाखै बे गुगानानै थांदोंबाबो बे फैफिनदोंसो सार खाम्फाफोर बेरायखौ मोखां नुनो मोननाय जायाखै मैयानिफ्राय लोमजादों खोमा देहा गाज्रि जादों जानो हागौ लोमजादोंबो जानो हागौ बा माबा मोनसे जादों मथथे खाम्फाया दङ जोंनि पार्टियाव दे